खुलुमबाय दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टखा गामियारि बैसागु सान फालिनाय आरोना 1 नं रौता भालुकमारि गामियावनो जानाय फांसन बे फांसनावहा माने गेवलां मोसानाय आरो बिदिनो बायदि रोखोमनि मोसानाय नुनो मोनगोन बेखौनो आं दिनै लाना फैनाय जादों नोंथांमोना जोबजासिम नायलाङोबा जोबोद इन्टारेस्ट मोनगोन मानो होनब्ला दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टखा जोबोद मोजां मोजां मोसानाय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम आरो आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामनानै होदो आरो माखौबा गावसिरजोबलाना होदो आरोना ओमफ्राय आंनि बे बिन्दास बिजेन इउटुब चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला नुसनदोंब्ला हाबसनफैब्लांदोंबा आंनि बे इउटुब चेनेलावहा साबसक्राइब खालामनानै होदो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ लाना फैनायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनो बेनिखायनो नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होदो आरोना थौदो बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांदोनि नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होनना आं फोथायबाय बिदिबा थौदो
बयजोंबो समाया बयजोंबो समाया आंनोल' समायखायो सना आंनोल' समायखायो Tuh.